जोंनिया नैबे हास्रावबारि गामियाव बुधबार बर'नि जि गेलेदेननाय बे खेलाखौ होनायनि थाखाय आङो हास्रावबारिनि बे गेलेनायखौ सामलायग्रा आफाद बिथांमोननो सिगां साबायखर बावबाय। दा आङो बिनि गेजेरजोंनो बुंनो लुबैदों जे बे गामि सिङाव बेबादि खेला अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों रायजो राजानो जि खेला नायनायनि मोनसे खाबु होबाय, रंजानायनि खाबु होबाय आरो बे गायखांनाय मागानाय बेबादि दैज्लां जोबनाय बोथोराव मानसिफोरनो बे जिरायनाय समाव खेला नायनायनि खाबु होनाया जोबोद गाहाम जादों। लोगोसे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ स्पेसियेलि फुटबल गेलेग्रा बिथांमोननो जि गेलेनायनि मोनसे खाबु होदों, बे गेलेनायनि खाबु होनायनि गेजेरजों जोंनि सेंग्राफोरखौ गुबुन गुबुन मोनसे बायजिक लोंनाय जानाय माबा माबिफ्राव गफबनानै थायाजासे बिदि गेलेनायाव मुखुब थानो थाखाय जि मोनसे राहा खालामना होदों बियो जोबोर गाहाम जादों। मानोना बेफोरबायदि खेला गैयामोनब्ला सेंग्रा सिख्लाफ्रा माने गुबुन मबाइल नायनाय माबा नायनाय आरो आबां जाबां हाबाफारिफ्राव मुखुब थागौमोन। दा बिनि बदलै बेवहाय बिथांमोनहा खेला नायनो फैबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावनि फुटबल केरियार बेखौबो बानायनायनि जि खाबु बेखौ मोननो हाबाय। दा बेखायनो बे आफादखौ आङो थोंजोङै साबायखर बावदों। दा आथिखाल मुगायाव गेलेनायनि गेजेरजों केरियार बानायनो हायो। नोंथांमोनहा खोब सम्भब बयबो मिथिगौ जे जमुना बर'मोन, अंकुसिता बर'मोन, ओमफ्राय जोंना लाभलिना बरग'हाइमोन, बिसोरबादि प्लेयारफ्रा बक्सिं गेलेनायनि गेजेरजों गाव गावनि साख्रिखौ बिसोरो बुथुमनानै लानो हादों। बिथांमोनहा एमनकि क्वालिफाइड डिग्रि गैयाब्लाबो DSP पस्टआव स्पर्ट्सनि अननायावनो गेलेनो हादों। दा बेबायदि स्पर्ट्सआ जोंनो गोबां केरियार बानायनायाव मदद होयो। दा बेखायनो आङो बे गेलेनायाव नैबे मेडिया बाइटनि गेजेरजोंनो खावलायनो लुबैदों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोलौ गोफौ आबां जाबां थायाबासिनो गेलेनायाव गोसो होनांगौ आरो गेलेनायखौ जोङो रंजानायनि थाखायल' गेलेनाय बिदि लायाबासिनो जोंनि केरियार बानायनो थाखाय गाव गावनि जिउनि केरियार बानायनो थाखाय जों गोसो होनानै गेलेनांगौ। आरो बिदि गेलेनायनि गेजेरजों जोंनि बिजनि ओनसोलनिफ्रायनो काजल नार्जारिमोनहा, रिजिना बसुमतारिमोनहा, करिना ब्रह्ममोनहा जिबादि फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो साख्रि आवथायनानै लानो हाबाय, बिसोरबादि जाहाथे साख्रि आवथायनानै लानो थाखाय नाजायो बेखौ आङो जोंनि गेलेग्रा बिथांमोनखौ खावलायबाय। बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। गोजोन्थों। दा आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। अबयसे दासिम सानै फाइनाल जायाखै। सासेया सुरान्त बसुमतारिया फाइनाल जानानै दं आरो हादरगिरिया ब्रह्मसोमोन खोमा। जेखिजाया बिथाङा दिनैनि गेजेराव फाइनाल रिजाल्ट मोनगोन बादि जों आसा खालामदों। दा बिथांमोनहा बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय जुनियर आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबलाव बाहागो लानायनि गेजेरजों बिथांमोनहा जुनियर ट्रायेलाव लेंहरजादों। आरो बियो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय फ्राय 6-7 बोसोरसोआ माने जोङो बिदि स्टेट लेभेलनि ट्रायेलाव प्लेयार दैथायहरनो हायाखैमोन। देग्लाय खिन्थु बयनिबो मोनसे गोदान नाजानायजों बयनिबो मोनसे गोसोआव जावरिखानाय फैनायनि गेजेरजों जोंनि गथ'फ्राबो गोसो होनानै गेलेदों। जोंबो बिसोरनो खाबुखौ बानायना होनो थोजासे नाजादों। बिनि गेजेरजों बिथांमोनहा बे खाबुखौ मोनफैदों। जायखिजाया बिथांमोनहा गावसिनि जिउआ गेलेनायनि गेजेरजों गोजों जाथों, ब्राइट जाथों, आं बेखौ हामलायथि होबाय। जोङो बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसना बिसोरखौ ट्रायल होदोंमोन, डिस्ट्रिक्ट ट्रायल। बे खेलायाव जोङो बिथांमोननो खेला सालायनो थाखाय जि पारमिसन रिकुवेर्ड पारमिसन बेखौ हरदों। लोगोसे बिथांमोननो जोङो जोंनि डिस्ट्रिक्टनि रेफ्रिफोरखौ बे खेलाखौ सालायना होनो थाखाय दिपुट खालामदों। दा बेखिनिखौ जोङो पारमिसन होदों। नाथाय रांखान्थियारि जोङो जेबो
मदद होनो हायाखै।